हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबायबो बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सेटअप चेनेल स' गोबां दावराव जागासिनो दं नङा होमबा दासिमबो दावराव जागासिनो दं आसामनि सिङाव थानाय बर' हारिनि गेजेरावल' नङा गुबुन जाथिनि गेजेरावबो आरो बिनि गेजेरावबो गोबां माखासे मानसिफ्रा फेक निउस भिडिअ फेक गुबुन जायगायाव जाखानाय जाथाय भिडिअफोरखौ डाउनलड खालामनानै बे बर'नि जायगायाव जादों आसामाव जादों बिटिसिआव जादों होननानै फोसावगासिनोबो दं बिनि सोमोन्दैबो जों सावरायगोन सिगांग्रो माखासे बाथ्रा गोबां जों सावरायबावनि स' गाइस लोगोफोर जोंनि बे जाय दावराव जादों सिगां क'क्राझाराव जादोंमोन नङा होमबा केपिटेल अफ बड'लेण्ड नङा होमबा बा हेडक्वार्टार अफ बड'लेण्ड नङा होमबा स' क'क्राझारनि सिङाव गार्लस हस्टेलावनो हाबनानै बा गार्लस हस्टेलनि सिङाव हाबनो थाखाय नाजानाय सीसीटीवी केमेरायाव नुजानाय नङा होमबा स' गोबां दावराव बेफोरबायदि जागासिनो दंमोन नङा होमबा स' दायो मा क'क्राझारनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआव फैफिनलायबाय नङा होमबा स' सालायखाथि होनना बुंदों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालाकाथि आमलायगुरि बे गामि बेयाव जायगायाव जादों होनना बुंदों खायसे मानसिफ्रा बासुगावआव जादों होननानैबो फोसावदों आरो खायसे मानसिफ्रा सालाकाथि आमलायगुरियावबो जादों होनना फोसावदों स' गाइस जिखियानो जादोंला बे जाथाया जादों बर' हारिनि न'खरावनो जादों सासे हिन्जावसाया बुंदों आरो बे नुदों बे मोनदों आरो स' बिनि भिडिअ माखासे आं नोंथांमोननि स्क्रिनाव होनानै होनोसै आरो नोंथांमोना खोनासंदो नोंखौ ओमफ्राय आं बुंबाय हाब मा ओंखारलाबाय सिरखौलाय सिरलाय होननानै नागिरबा मानसिया गोसोमखा ओमफ्राय मुखौ नायनोसै सोर बिलाय नोङो होननानै मुखौ नाबा बाथिया स्रोद गोमोरखाबाय खोमोरना होबाय खोमोरनानै ओमफ्राय नोंना साब्रै फिसा दङ सानैखौ आंनो नांगौ होननानै नोंखौ स' आरो सालाकाथि आमलायगुरियाव जाखांनायनि उनावहाय दा जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावनो बे सापागुरि बे हटेल थानाय हिमालय हटेल गोनांलाया बे सारियालि बायदि नङाबा पुलिस पइन्ट बेहाय सापागुरि बे जायगा एरियायावनो मोनसे पस्ट अफिसआ जाहैबाय खैलामैला आरो बिनि गेजेराव पुलिस स्टेसनखौ बुंदों आमगुरि होननानै बुंदों स' आमगुरियाव जाथाय जाबावदों मैयाहाय हमदों आरो बिनि गेजेराव आखाइ खालार दिरुं हरावनो आरो बिनि गेजेराव नोंथांमोना भिडिअ फुटेजखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नायनो हासै भिडिअ फुटेज आरो एसे बाथ्रा रायलायनाय बिसिनि सोमोन्दै स' नायग्रोदो स' गाइस नोंथांमोना गासिबो भिडिअखौ नुजोब्बाय नङा होमबा स' सिगाङाव जोंहा बिटिसिनि सिङावनो केपिटेल अफ बड'लेण्ड जायखौ बुङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेयावबो जादोंमोन गार्लस हस्टेलावनो हाबनानै बायदि रोखोमनि खामानि मावना थांनाय आरो बिनि गेजेराव हाबनो नागिरनाय बे सीसीटीवी केमेरा हमनाय नङा होमबा आरो बिनि गेदारिं खालामनाय कि जे सिख्लाफोरनि बा हिन्जावफोरनि थाखाय नङा होमबा सेफटिनि थाखाय स' बेबायदिनो थिग आरो चिरां डिस्ट्रिक्टआवबो जादों नङा होमबा चिरां डिस्ट्रिक्टआव जानायखौबो आं खोन्थाखाबाय नोंथांमोननो सालाकाथि बा आमलायगुरि बा बासुगावनि खाथियाव जादों होननानै बेखौ बुंदों मानसिफोरा नङा होमबा आरो भिडिअखौबो हरदों बानायनो खोन्थादों आरो बिनि गेजेराव ओजोंहाय जोंहा सापागुरि बिनिबो सोमोन्दै आं भिडिअखौबो देखायखाबाय बिनियावबो नङा होमबा बिनि बेलायावबो जे सापागुरि जा हिमालय हटेल नङा होमबा बिनि खाथिनि पस्ट अफिसआ जाहैबाय खैलामैला आरो पुलिस स्टेसना आमगुरि बा आमगुरि जायगायावनो जादों होननानै बुंनानै बे भिडिअखौ फोसावदों नङा होमबा मानसिफ्रा स' बे भिडिअखौ बानायनो थिनदों बिनि सायाव बानाय होननानै स' बिनि सायाव माने जों एक्सुवेलि आं मोनसे बुंनो बाथ्रा थांदों माने माखासे जिबायदि घटना जादोंना बे बाथ्राया जानाया ट्रुबो जानो हागौ आरो माखासे मानसिफ्रा फेक भिडिअ आपल'ड खालामगासिनोबो दङ नैबे जा माखासे भिडिअ आपल'ड खालामदों बेखिनि भिडिअ आपल'ड खालामनाया ट्रु नङा होमबा ट्रुबो जानो हागौ नङा होमबा सैथो नङा होमबा मानो होनबा बर'नि सुबुंनि राव दं बेयाव बर'नि राव रायलायनाय दं अब्ला बे बर'नि एरियायावनो जाथाया जादों होनबा जिखियानो हक जि जायगायावनो जाथों नङा होमबा जों गासिबो सुबुं अनजिमाफ्रा माने बर' हारिनि सुबुं मानसिफ्रा माने एसे साननानै थानांगोन आरो एसे सानै हयै थानांगोन रैखाथि खालामनानै निजेखौ नङा होमबा साननानै थानांगोन कि माबा मोनसे जागोन ओरैबायदि सेफटि माने गावखौनो गाव रैखाथियाव थानांगोन कि अबेबा दाबसे जायगायाव थांनाय बा मानायबा बेखौ हारसिं हुला नङा होमबा गथ' गथायफोरखौ दैथायहरनाय स' बेफोरबायदि बेलायाव गोबाङै माने एनालाइज बिजिरनानै गावनि गथ' गथायफोरखौबो स्कुल मानि दैथायहरनांगोन नङा होमबा स' गाइस बेबायदिनो थिग गावनि गथ' गथायफोरखौबो रैखाथि लानायजों लोगोसे गावखौबो रैखाथि ला बे नङाखि आङो गेदेर मानसि स' आंखौ रावबो जेबो खालामनो हाया बिसोर जमा खालामोब्ला नों जेबो खालामनो हाया मिथिबायना नोंनि खर'आव होनाय लोगो लोगोनो नों मा जागोन सिरि जेबो लरेसबो खालामनो हानाय नङा होमबा स' थिग बिदिनो गावबो एसे रैखाथि गोजान लामा ओरैबायदि लामा थायो गामि नङा होमबा गामिया बै बे ओरै फार आरो गामिया ओरै फार आरो बे गेजेराव लामा मोनसे दङ स' बेफोरबायदि लामायाव माने हरदि हरलायाव थाबायनो नाङा स' लोगोसे
स' सोर मिथिगौ सोरनि आखायाव मा हाथियार दङ होमबा बिसोरनि आखायावबा मा हाथियार दङ होमबा स' ओंखायनो जों मा माने गावखौनो गाव रैखाथि खालामनांगोन आरो बेनि गेजेराव माखासे फेक भिडिअ आपल'ड खालामनाय एसे लोगोफोरखौ आं रिक्वेस्ट खालामो एसे बन्द' खालाम बेफोरबायदि फेक भिडिअ आपल'ड खालामनानै मानसिफोरनि गोसोफोरखौ दावराव सिन्था खालामना हो नंगौ भिडिअखौ आपल'ड खालामनानै हो जेबो नङा बाट फेक भिडिअ आपल'ड खालामनानै होनाङा नैबे भिडिअ नङा होमबा बे त्रिपुरायाव जानाय जाथाय बेयाव हमखादों मालाय 2017 नि भिडिअ दा 2019 आव 2017 नि भिडिअखौ मालाय स्टेटनिखौ बे 2017 नि भिडिअ आपल'ड खालामखानायखौ मालाय स्टेटनि बे मालाय स्टेट त्रिपुरा नङा होमबा स' बिनिफ्राय बे भिडिअखौ डाउनल'ड खालामनानै नङा होमबा स' जोंनि बे BTC आव लाबोनानै बेखौ BTC नि दावराव होना होलायबाय स' गाइस बेफोरबायदि दा खालामनानै हो अननानै प्लिज आं रिक्वेस्ट खालामो आरो बिनि गेजेराव आङो प्रुफखौबो देखायखाबाय आरो बे भिडिअआ 2017 नि स' गाइस ओमफ्राय बिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंबावनि बे दा इलेक्सन 2020 मायथाइयाव इलेक्सनाव गोबां दावराव जासिगोन नङा होमबा स' बेनि बेलायाव जोंनि बर' सरकारखौ गोबां दावराव खालामनानै ओरैबायदि खालामाखै हेल्प होआखै ओरैबायदि मदद बिनि सायाव नायाखै नङा होमबा स' बेफोरबायदि गोबां दाय खालामनो नागिरगासिनो दं लोगोफोर स' बिनि बेलायावबो जोंहा गोबां गोख्रोङै जों माने दावहा नांनांगोन आरो बे नङाखि जानला मानला सानै हयै कार्बि आंलंआव जि जादोंमोन बेबायदिनो जाथाय जानो खालामनो नाङा बे कार्बि आंलंआवबो बिदिनो सासे गायकखौ ओरैनो जानला मानला बुथारनानै होबाय थिग बिदिनो बेयावबो दा जानला मानला एसे सानै हयै आरोना जानला मानला गरमा गरम नङा एसे एनै शास्त्रि माने बेखौ सासन होखांनायनि उनाव माखासे दोन बिदि नङाखि बुथारलाबायनाय स' जुदि बिदि बुथारलाबायोबा आरो BTC खौबो कार्बि आंलं बायदिनो दरसि खालामगोन उनावहाय स' जों गोबां सानै हयै खामानिफोरखौ मावनांगोन नङा होमबा सोरखौबा मोनदोंब्ला बिनि सायाव जोङो हथारैनो ओरैबायदि आखाइ होनायाथ' जेबो नङा दे आखाइ बारा इसेबां नङाखि जे जों जोंनि BTC एरियानि नामफोरखौ बदनाम खालामनाय जेरै कार्बि आंलंआव खालामदोंमोन नङा होमबा थिग बिदिनो जानोबो हागौ सोरनिबा आखाइजों स' एसे कन्ट्रल लानानै खामानिफोरखौ माव मोनदों मानेखि बु आरोना एसे सानै हयै माने माबायदि बुनांगौ माबायदि मावनांगौ नङा होमबा बे नङाखि बेखौ बुथारखानाय रागा जोंनानैनो नङा होमबा जाथाय जानाय स' बेफोरबायदिनो माखासेनिबो साजेस जानांगौ नङा होमबा सोरबा सुबुंनिबो सोरबा पलिटिकेल अपोजिसन पार्टिनिबो साजेस जानांगौ स' ओंखायनो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ आं रिक्वेस्ट खालामो एसे कन्ट्रल खालामना खामानिफोरखौ माव आरो बेनि गेजेराव जोंनि BTC नि सरकारफोरनि आरो BTC बिसोरनि मान सन्मानखौबो लाखि बे नङाखि बुयै बुथारबाय बिनि उनाव BTC नि नामखौ बरबाद खालामबाय जोंनि बड'लेण्डनि सिमाङानो फैमाल जानाय नङा होमबा स' एसे सान आरो खामानिफोरखौ माव आरो बे नङाखि हथात दानो मोनबाय मानसिखौ लोगो लोगोनो बुसिन बुथारबाय माने साननानै एसे गेप टाइम दोन बिनि गेजेराव बेखौ बाट एसेबां बे नङाखि बुनानै बुथारनाय नङा होमबा स' एसे एनालाइज भिजिट खालामनानै बिनि गेजेराव मानो फैदोंमोन मानो मादोंमोन बेबायदि सोङै खालामनानै बेखौ बुंफोरनानै बिनि गेजेराव पुलिसफोरनि बेखौ दैथायहरदो बास होनबानो जाबाय घटनाया जोब्बाय नङा होमबा स' जेसेबां फैगोन 500नि बारायानो जा 1000नि बारायानो जा जोंनि गोसोआल' दाद थानांगौ आरो गावनि गथ'फोरखौ रैखाथि हो एसे आरो गावनि थानाय जानाय लोंनायफोरखौबो एसे मोजां खालाम आरो BTCल' नङा आउट अफ BTC नि सुबुंफोरखौबो आं बुंदों स' गासिबो स' सोरबा अबेबा एरियायाव बिदिनो जादों आरो बेखौ मोनस'वाखैसो खोनास'वाखैसो उनावहाय खोनालांबाय थागोन आरो फेक भिडिअखौ आपल'ड दा खालाम स' गाइस आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो गासिखौबो कि एसे साबधानै था गावनि जिउखौ रैखाथि खालाम आरो गावनि न'खरनि मानसिफोरनि जिउखौबो रैखाथि खालाम बे नङाखि जुमाय लोंलाबायनानै लामा सामायाव बायदि थानानै नोंखौ सोरबा बुथारनानै गालांनाय नङा होमबा स' एसे एनै जुमाय लोंनायखौबो बन्द' खालाम आरो लोगोसे बिनि गेजेराव गावनि गथ' गथाय स्कुल दैथायहरनाय बेफोरनियावबो थाल लाफा लानांगौ आरो बिनि गेजेराव फेक भिडिअ आपल'ड जानला मानला मालायनि भिडिअ आपल'ड खालामखानायखौ डाउनल'ड खालामनानै बेयाव दावराव खालामसिनना होनो नाङा आपल'ड खालामनानै स' जेरै बेफोरबायदि आरो बिनि उनावहाय जों जे मानसिफोरखौ जायखौ हमनो मोनदों बेखौ एसे सानै हयै बेबा नंगौना नङा बेबा बेरायनो फैदोंमोन ना मादोंमोन ओरैबायदि बेफोरखौ सानै हयै नाय आरो बिनि गेजेराव नंगौबाथ' दामनांगौ नङाबा बेथ' बिराद गोनांथिखा अके स' आं दिनैनि भिडिअआ बेनो स' गासिखौबो रिक्वेस्ट खालामबाय कि सानै हयै गासिबो खामानिखौ माव आरो बिनि गेजेराव सानै हयै गासिबो जि जाथाय एनालाइज बिजिरनाय बेखौ बिजिर खालाम बे नङाखि दानो मोनबाय लोगो लोगोनो 1 घन्टा 2 घन्टायावनो बिनि खामानिखौ फोजोबनानै एखेबारे जोंनि BTC एरियाखौ बदनाम खालामनाय नङा होमबा स' BTC एरियाखौ बदनाम खालामनो नाङा बे नङा कार्बि आंलंआव जेरै जाथाय जादों बेबायदि दावराव दा खालाम माने ओरैनो जानला मानला बुथारनाय स' एसे साबधानै सानै हयै माने BTC नि नामखौबो लाखि आरो एसे हमनानै पुलिसफोरनो बा मानो हमनानै हरबानो जाबाय आरो सासन खालाम सोरबा नंगौ नङा होमबा स' बेफोरबायदि जाथाय खालामदोंबाथाय बेखौ माबा खालामनांगोन बे नङाखि बुथारनानै ओरैबायदि सासन खालामनानै माने BTC नि नामखौ बदनाम खालामनाय स' जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच